दिनैनि गोदान मोनसे भिडिअ फिन खेब बयखौबो बरायनानै लानाय जाबाय। दिनैनि भिडिअआ जोबोद इम्पर्टेन्ट जागोन। सोरनि थाखाय इम्पर्टेन्ट जागोन होननानै बुङोब्ला जायफोर फंबाय बिनानावमोना मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि फाइनाल इयारनि एग्जाम होनो गोनां बैसोरनि थाखाय जोबोद इम्पर्टेन्ट जागोन। मानोना जोंहा मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि फाइनाल इयारनि एग्जाम रुटिना ओंखारनानै फैबाय। मेट्रिक आरो हायार सेकेन्डारिनि एग्जामा मा थारिखनिफ्राय बा मा डेटनिफ्राय जागायगोन आं बेखौ डिटेल्सै खोन्थाहरगोन। नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नायलांबानो जाबाय। भिडिअखौ जागायजेननायनि सिगां नोंथांमोननिसिम गुरैयै खावलायनाय, नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालामनानै लादो। नोंथांमोना आंनि चेनेलाव बेबायदिनो गोदान आपडेटफोरखौ मोननो हागोन। थ' बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ जागायदिनि। गिबियावनो आं मेट्रिक आनजादनिखौ खोन्थाहरग्रोनि। मेट्रिक आनजादा जोंहा मा डेटनिफ्राय जागोन होननानै बुङोब्ला जोंहा फेब्रुवारिनि 10 थारिखनिफ्राय जागोन। बियो मानिफ्राय जागोन? मंगलबारनिफ्राय जागोन। मेट्रिकनि एग्जामाथ' जोंहा मर्निंआवनो जाखायो नालाय, फुङावनो जाखायो। फार्स्टआव दङ जोंहा एमाइल, ओमफ्राय इंलिश इलेक्टिभ दङ बियो फार्स्टआवहाय। ओमफ्राय फेब्रुवारिनि 13 थारिखआव मा दङ? ससियेल साइन्स दङ। बिनिफ्राय जोंहा मेन इम्पर्टेन्टखौल' आं नोंथांमोननो खोन्थाहरगोन, नोंथांमोना नायलांबानो जाबाय। फेब्रुवारिनि 16आव दङ जोंहा इंलिश। फेब्रुवारिनि 20 थारिखआव दङ जेनेरेल मेथामेटिक्स। फेब्रुवारिनि 23आव दङ जेनेरेल साइन्स। फेब्रुवारिनि 25आव दङ बेयो जोंहा हिन्दी इलेक्टिभ साबजेक्ट बेयो। फेब्रुवारिनि 26आव दङ बेयाव जोंहा एडभान्स मेथामेटिक्स, गासिबो बे इलेक्टिभ गोजा दे। जिअ'ग्राफि, हिस्ट'रि, जोंहा बांसिनानो इलेक्टिभ साबजेक्टखौ हिन्दी, हिस्ट'रि ओमफ्राय एडभान्स मेथामेटिक्सखौ लायो नालाय। जायफोरना इलेक्टिभ साबजेक्टआ हिस्ट'रि दङ बैसोरना फेब्रुवारिनि 26आवनो जोबगोन। जिखुनु मेट्रिक एग्जामा जोंहा फेब्रुवारिनि 10निफ्राय स्टार्ट जानानै फेब्रुवारिनि 27सिम दं आरो। जोंहा फेब्रुवारिनि 27आवथ' नै बेलेगसो दङ। जोंहा बांसिनानो बेफोरखौ लाखाया नालाय। जोंहा हिस्ट'रि लाग्राफोरना फेब्रुवारिनि 26आव जोबगोन आरो मेट्रिक एग्जामा। जायफोरा हिन्दी लागोन इलेक्टिभ साबजेक्टआवहाय बैसोरना फेब्रुवारिनि 25आवनो जोबगोन। दा मेट्रिक एग्जामनि रुटिना बेनो आरो। नोंथांमोना मेट्रिक एग्जामनि रुटिनखौहाय मोजाङैहायनो डिटेल्सै नायनोबा माबोरैहाय नायनो हागोन आं बेखौ नोंथांमोननो दसे उनावहाय डिटेल्सै खोन्थाहरगोन। नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नायलांबानो जाबाय। दायो नेक्स्टआव दङ जोंहा हायार सेकेन्डारिनि रुटिन। हायार सेकेन्डारिनि एग्जामा जोंहा मानिफ्राय स्टार्ट जागोन होननानै बुङोब्ला वेडनेसडे फेब्रुवारिनि 11 थारिखनिफ्राय बा फेब्रुवारि 11निफ्राय स्टार्ट जागोन। जोंहा फार्स्टआव मा दङ? इंलिश दङ। इम्पर्टेन्टखौल' खोन्थागोन आङो। माखासेखौ नोंथांमोना गावबा गाव नायनानै लाबानो जाबाय। बिनि उनावहाय फेब्रुवारि 14आव दङ एमाइल अल्टारनेटिभ इंलिश। फेब्रुवारि 20आव दङ स्टेटिस्टिक्स। फेब्रुवारि 21आव दङ कम्पिउटार साइन्स एन्ड एप्लिकेसन। फेब्रुवारि 23आव दङ बाय'लजि, इन्सुरेन्स, हिस्ट'रि। फेब्रुवारि 24आव दङ मिउजिक ग्रुप बि, बे जाबाय जेनेबा मर्निंआव आरो बेयो। ओमफ्राय भकेसनेल पेपार 1 बे जाबाय बेलासियाव। आं सिगाङाव खोन्थाहरनि, दहाय खोन्थाहरनो बावदों। जोंहा हायार सेकेन्डारि एग्जामा जोंहा जायफोरना फुंनिफ्राय जागोन बे 9थानिफ्राय 12थासिम जागोन। आरो बेलासियाव जाग्राफोरनिया 1:30 PM निफ्राय 4:30 PM सिम जागोन। आं बेवहाय गोनांखौल' खोन्थाहरगोन। फेब्रुवारि 27आव दङ मेथामेटिक्स। मार्चनि 1 थारिखआव दङ फिजिक्स, एकाउन्टेन्सि, इडुकेसन। मार्चनि 6 थारिखआव दङ नैबे फुङाव दङ भकेसनेल पेपार 2आ 9थानिफ्राय। ओमफ्राय बेलासियाव दङ कमिउनिटि साइन्स। बेफोरखौ बांसिनानो जोंनियावथ' लाखायानो नालाय। ओमफ्राय मार्चनि 7 थारिखआव दङ 7 थारिखआव लजिक एन्ड फिल'सफि, फाइनान्स, साइक'लजि। मार्चनि 9 थारिखआव दङ केमिस्ट्रि, बिजनेस स्टाडिज, पलिटिकेल साइन्स। मोनथामबो दंजोबो आरो बेवहाय साइन्स, आर्टस, कमार्स। मार्चनि 10 थारिखआव दङ बिजनेस मेथामेटिक्स एन्ड स्टेटिस्टिक्स, जिअ'ग्राफि, जिअ'लजि। मार्चनि 11 थारिखआव दङ एडभान्स लेंगुवेज, आरबिक, पार्सियान, संस्कृत। मार्चनि 12 थारिखआव दङ इक'नमिक्स। बेनिफ्रायथ' आरो बाद बाखिखौ लाखाला नालाय। जोंहा जिखुनु हायार सेकेन्डारिनि एग्जामा फेब्रुवारिनि 11निफ्राय स्टार्ट जानानैहाय मार्चनि 16 थारिखसिम दङ। जायफोर इक'नमिक्स लायो बिसोरना मार्चनि 12 थारिखआवनो जोबगोन आरो। दा बेनोमोन, नोंथांमोना मोजाङै नायनानै लाबानो जाबाय। HSLC एबा मेट्रिक आनजादनि रुटिनखौ नायनो थाखाय नोंथांमोना SAPAOnline.org माने अफिसियेल वेबसाइटआव थांनानैहाय रुटिनखौ डाउनलड खालामनानै लानो हागोन। आरो हायार सेकेन्डारिनि रुटिनखौ नायनो थाखाय नोंथांमोना आसाम हायार सेकेन्डारि इडुकेसन काउन्सिलनि अफिसियेल वेबसाइटआव थांनानै नोंथांमोना रुटिनखौ नायनानै बा डाउनलड खालामनानै लानो हागोन। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। लोगो मोनफिनगोन गुबुन मोनसे भिडिअआवहाय। बाय बाय।